बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दिनै दैबानानि थासारिखौ लाना उदालगुरि जिल्ला खुंथायजों सावरायज्लायदों। आसाम नाङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लानाय नुनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दैबानानि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होनानै दिनै उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि नब्लाङाव उदालगुरि जिल्ला खुंथाय आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो माखासे मावख'गिरिफोरजों गुवारै सावरायज्लायो। बे सावरायनाय मेलाव मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि, एमपि पल्लव लोचन दास, एमसिएलए सन्जय स्वर्गियारि, उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि डक्टर उदय प्रवीण आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बङाइगावआव सासे लाइमोना मासे सैमाखौ दैयाव गारहरनायनि दायाव पुलिसजों खाजायो। बङाइगावनि नकुल बर्मन मुंनि सासे लाइमोना मासे सैमाखौ रंजानानै फुस्लाय फुस्लाय दैयाव गारहरो। नकुल बर्मननि बे सैमाखौ दैयाव गारहरनाय भिडिअखौ ससियेल मिडियायाव आपल'ड होयो। बे भिडिअआ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव जिब जुनार अनसायग्रा आफादा बङाइगाव पुलिस थानायाव लाइमोन नकुल बर्मननि हेंथायै एफआइआर थिसनो। बे गसरनि उनाव पुलिसआ नकुल बर्मन आरो बिथांनि सासे लोगोखौ खायो। जिटिभिआव टेलिकास्ट जानाय डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 जायगा मोननाय बादायगिरि बर'नि फिसा नबजित नार्जारीखौ फाइनालसिम लांनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादो। डिआइडि लिटिल मास्टाराव गावनि साबसिन मोसानायजों बयजोंबो अनसायजानाय बर'नि फिसा नबजित नार्जारीखौ फाइनालसिम लांनाय समा सफैबाय। बर'नि फिसा नबजित नार्जारीखौ फाइनालसिम लांनो थाखाय गाबोन 19 जुन हरनि 9 रिंगानिफ्राय फैगौ 23 जुन खालारनि हरनि 9 रिंगासिम 9152915246 नाम्बाराव कल हरनानै भट होनो हागोन। बुंथिनो गोनांदि मोनसे मबाइल नाम्बारजों मोनसेल' भट होनो हागोन। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो आसाम नाङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां न' बां लोमसावदों। जाउनाव आसाम नाङै सुबुंफोरा हालाय हाफाय जानांदों। बेबादिनो बर' सावथुन मुलुगनि सासे जाखांफुनाय फावखुंगुर सिमां सायनारि बिथांनि न'आ दै लोमसावदों। बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिहोदों। आसामाव दैबानाजों आरोबाव 9 सुबुंनि जिउ खहा। आसाम नाङै दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। आसामाव गिख्रंथाव दैबानाजों आरोबाव 9 सुबुंनि जिउ खहा। जिउ गोमानाय सुबुंफोरा नलबारि जिल्लानि 2, हजाइ जिल्लानि 2, बजालि जिल्लानि 1, धुब्रि जिल्लानि 1, कामरुप जिल्लानि 1, क'क्राझार जिल्लानि 1 आरो सनितपुर जिल्लानि 1। लोगोसे हजाइ जिल्लायाव सासे सुबुङा गोमानानै दं। मख'नो गोनांदि बे बोसोराव दैबाना आरो हा गिसिखानायजों जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया 55 मोनहैबाय। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों वेस्ट बेंगल स्टेट बोर्डजों खुंजानाय जेईई एग्जामिनेशन 2022 आव इन्जिनियारिं आरो फार्मासि मोन्नैबो कर्सआव उथ्रिसार जानो हायो क'क्राझार जिल्लानि सासे बर'नि फिसाया। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय महनपुर गामिनि बिफा जयमन्त मोसाहारि आरो बिमा रेनुका मोसाहारिनि फिसाजो पात्सना मोसाहारिया गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हादों। पात्सना मोसाहारि बिथाङा दायो नीट आरो जेईई एडभान्सनि थाखाय साखाफारा जाबावगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव बाक्सा जिल्लानि फाग्लादिया दैमा आरो दिरिं दैमानि गिख्रंथाव थासारि। बाक्सा जिल्लानि बागानपारा खोन्दोनि जौगाखां बेंखनाव गोग्लैनाय खायसे ओनसोलफोराव फाग्लादिया आरो दिरिं दैमाया सानफ्रोमबो अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव महर लादों। मख'नो गोनांदि दैदेनगिरिफोरा बे ओनसोलाव दैबानानि थासारिखौ नायगिदिंहैयैनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रों खुद्रिसारदों आरो सरकारनि फारसेनिफ्राय अनसुंथाइ आरो मदद हास्थायदों। बेराफारसेथिं क'क्राझार आरो धुब्रि जिल्लानि सिमना ओनसोलाव थानाय गंथाम गामि बारसि, दियाबारि, आन्दिजार गामिया दैनि सिङाव। ओनसोलनि दुखुथिया सुबुंफोरा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ गावसोरखौ रैखाथि खालामनो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।